हे गाइस, आप सबको मेरी न्यू वीडियो पर स्वागत करती हूँ। तो आज है दीदी फ्लोरेंशिया का बर्थडे, तो हम जाने वाला है कितने दिनों के बाद घड़ी ये आई लोगोफोर फिसाफ्रा बेना फिसा हिनजावफोर गोजा हौवानियानो गैया जोंना नै मबाइलाव नाहर नै फिसा हिनजाव गांग्राफ्रा जोंना सबसे उन्दैसिना माबे? सबसे उन्दैसिना नै बेनो ओमफ्राय सबसे मिनिसुलियाबो बेनो नै ओमफ्राय नै आंखौ नायदो नै हामजाग्राफ्रा